Bodoland FM चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय। दिनैनि शर्ट स्टोरी आयदायाव आं लानानै फैदों जाहैबाय सासे बिबायारिनि सुंद' सल'। अब्ला फैदो जों गोबाव खालामालासेनो खोनासंदिनि। सासे बिगोमा दंमोन। बियो गंसे सरकारि अफिसावहाय खामानि मावोमोन। बेबायदिनो सानफ्रोमबोनि रुटिन बायदियै बियो फुंबिलिनि ब्रेकफास्टखौ जाखांनानै सानफ्रोमबो अफिसाव थांनो थाखाय मोनसे बास स्टपाव बियो बास नेहैबाय थायो। बेबायदिनो सानसेखालि जेब्ला बियो बासखौ नेबाय थादोंमोन, बे समाव सासे बिबायारिया फैनानै बिनि साखाथिनिफ्राय बुंफैदोंमोन, अन्नानै आंनो एसे रां होनो हागोन नामा? आं जोबोद उखैदों। साननै सानथाम जाबाय आं बोथिसे ओंखामखौनो मोजाङै मोनजायाखै। अब्ला बिगोमाया बे बिबायारिखौ नुनानै गोसोआव गाबखांनाय मोनदोंमोन। मानोना बियो जिबायदि गोसोनि बायग्लिनाय रावजों बुंबाय आरो बिनि गाननाय जोमनायफ्राबो मोजां नङैखाय बिगोमाया बिखौ नुनानै दुखु मोनखांदोंमोन आरो बियो हरखाबै गावनि पकेटनिफ्राय गरनैसो रां हाननानै बे बिबायारिनि आखायाव होबाय। लोगो लोगोनो बियो नेबाय थानाय बासखौ फैनाय नुहुरनानै खारनानै बासाव गाखोनानै बियो अफिस फारसे थांनायसै। अफिसाव जेब्ला मोनहैबाय, बिगोमाया गावनि अफिसनि खामानि फारसे बियो एसेबो गोसो जिरायाखिसै। बिनि मेगनाव, बिनि गोसोआव आरो बिनि साननायाव गावजों रायज्लायनाय बिबायारिनि महरा जाखांफैबाय थादों। बिनि मेगननि फैसालियाव आरो बिनि गोसोनि साननायाव बे बिबायारिखौ बियो नुबाय थादों आरो बियो जोबोद दुखु मोनदों। बेबायदिनो बियो दिनखौहाय गोबां खस्थ'यै बारहोबाय। बियो अफिसनिफ्राय न' फारसे फैबाय। न'आवबो बेबायदिनो मोनफैनायनि उनावहाय जेब्ला बियो मोनानि रेस्ट लायो, उन्दुनाय समावबो बियो उन्दुनो हायाखैमोन। गोसोआव सानखांबाय थादोंमोन, दिनै संसाराव दिनै इसोरा मानसिफोरखौ समायना एसेबां साननो हाग्रा सोरजिदोंब्लाबो बिनि गेजेरावनो धोनि आरो गोरिबखौ मानो सोरजिखो? बे जेब्लाबो गोसोआव सोंथि फैखांदों। बेबायदिनो अखानायै आरोबाव बे बिगोमाया जेब्ला बास स्टेन्ड फारसे थाङो, अब्ला बे समावहाय आरो बियो बे बिबायारिखौ लोगो मोनबावबाय। बेबायदिनो साननै सानथामनि उनावहाय बियो गोसोआव मोनसे सानखांनाय फैबाय। थारैनो बियो गावनि गानखोन्दा ड्रेसफोरखौ बे बिबायारिनि थाखाय गावनि बेगाव सोनानैहाय आरो बिनो मोजां बोथिसे ओंखाम जाहोनो थाखाय बियो गावनि आखाइजों मोजाङै संनानै बोथिसे ओंखाम आरो ओंख्रिखौ बे बिबायारिनो लानानै थांबाय। बास स्टपाव थांनानै बे बिबायारिनो गावनि ड्रेस आरो गावनि जानाय लोंनाय लांफानायखौ बियो होनानै अफिस फारसे थाङासै। बेबायदिनो अफिसाव थांनानै बे बिगोमाया गावनि गोसोखौ एसेब्लाबो गोजोननाय मोनदों। बिनि गोसोआव रंजाखांदों। बेबायदिनो साननै सानथामसोनि उनाव बे बिगोमाया बे बिबायारिखौ बास स्टपाव नायब्लाबो नुनो मोनाखिसै। अब्ला बिनि गोसोआव सानखांबाय मा, थारैनो बे बिबायारिया जानो हागौ गुबुन मोनसे जायगायाव आरो बिबायनो थांबावबाय। गोसोआव रंजानायबो मोनदों, दुखुबो मोनदों। बेबायदिनो बियो अफिस फारसे थांनानै जेब्ला निउस पेपारखौ बियो फरायो, अब्ला बे निउस पेपाराव मोनसे हेडलाइन नुनो मोनदोंमोन। बे हेडलाइन्सआव लिरनाय दंमोन, सासे गोरिब बिबायारि सुबुङा गावनि देहानि अंगफोरखौ दान होदों। आरो बियो थारैनो बे रादाबखौ नुनानै सोमोनांखांदोंमोन आरो बे जेब्ला फरायनानै मोनो, अब्ला बियो मोनथिबाय जे गावनि सिगाङाव बिबाय फैनाय बे बिबायारियानो गावनि गासै अंगखौ बियो दिनैहाय गुबुननि सासे सुबुंनि मोजांनि थाखाय बियो दान होलांबाय। अब्ला बियो गोसोआव गाबखांदों आरो बियो गावनि मेगननिफ्राय मोदै हुगारदों। थारैनो बियो सानखांदों, दिनै मानसियासो धोनि आरो गोरिबनि फारागथिखौ खालामदों। दिनै नोंथाङा साननानै नायदो, बे बिबायारिया गुबुन सासे सुबुंनि मोजांनि थाखाय गावनि गासै देहानि अंगफोरखौ दान होनो हादोंब्ला जों संसाराव थांनानै थानाय समावहाय जोंनि दंनायनिफ्राय जों हायोब्ला अननायजों एसे हेल्प खालामनो नांगौ। दिनैनि बे शर्ट स्ट'रीनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि, धोनि आरो गोरिबनि फारागथिखौ जोंसो लाबोबाय। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि बे बिबायारिनि गेजेरजों
बियो दिनैहाय गावनि दंनायनिफ्राय गावनि अंगखौ बियो दिनै गुबुननि सोरबा सासे सुबुंनि मोजांनि थाखाय दान होनो हादोंब्ला जोंबो दिनैहाय संसाराव जोंनि दंनायनिफ्राय जों माबा मोनसे संसारनि धोन दौलतनिफ्राय जों बिबायारिफोरखौ हेफाजाब खालामनो हागोन नामा जों बेखौहाय जों सोलोंनि दिनैहाय जों दिनै संसाराव गोबां मानसिफोर दं बिबायारिफोरनि मोखां नुयोब्ला जोंनि दिनखौनो जोङो सानसेमानिया गाज्रि थांसिगोन होननानैहाय जों साननानै लायो नाथाय बिदि नङा अनलायग्रा आंनि लोगोफोर जों बे सर्ट स्टोरीनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि जों हेफाजाब होलायनि अनलायनि आरो जों समाजखौ गोग्गो मोनसे समाज जोङो खालामनि दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै बयनिबो सिगाङाव आंनि बड'लेण्ड FM चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बराय